नोंना माबा बाराद्रायथार र' आं दैजिनावसो सोंदों नोंनाव सोङाखै र' दैजि खोन्था होमबासो मोनजागोन नाबा मोनजाया handshake good girl दैजि check एबार कुकिनि फाला दै अबेथिं दं ओइ नों रोंथारा माथो मिन्थिखायो अबेथिं दं दैजि एबार नोंनि फालाबाव दै दैजि अबेथिं दं आखाइजों खोन्था दे ओइ र' नोंना माबा बाराद्रायथार र' आं दैजिनावसो सोंदों नोंनाव सोङाखै र' दैजि खोन्था होमबासो मोनजागोन नाबा मोनजाया अबेथिं दं आखाइजों खोन्था अबेथिं दं खोन्था नों खोन्थानाङा दे दैजि खोन्था दैजि अबेथिं दं खोन्था अबेथिं दं नों खोन्था दे अबे फारसेथिं दं आखाइजों खोन्था नै अबेथिं दं खोन्था आखाइजों इथिं नङा गैया र' अबेथिं दं खोन्था गैया जाम्बि इथिं दे खोन्था एबार दे खोन्था दे नायलाय गैयिथिंसो देखायबाय थायो नोङो जाम्बि दे अबेथिं खोन्था एबार मोनजाबाय एबार कुकिनि फाला दै कुकि खोन्था अबेथिं दं आखाइजों खोन्था अबेथिं दं मिन्थिखाथारो माथो बेलाय दैजि एबार नों दै एबार दैजिनि फाला र' नों दल था गैयिथिंसो खोन्थाबाय थायो जाम्बि बिदिबो ओरै खोन्था ओरै जाम्बिलाय लरगि र' अबेथिं दं खोन्था आखाइजों खोन्था दे बे गैयिथिंसो खोन्थाबाय थायो नोङो जाम्बि मा जाम्बि नोङो खोन्थानो रोङा नोङो लेफ्टजों खोन्था दे दैजि नै लेफ्टनि आथिंजों खोन्था नै yes दं नै जाम्बि एबार कुकिनि बारि Dia berat besar, biar.